Tela barlaयलायनाय गोलावा पा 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 नोंजों समान जागोनलै गोलावा खिन्थु आराय घन्टेल लोगोफोर ओइ मबाइलाव बेसेबां गोदोर नुदों आराय गोलावाथ' लागाव होदो माने फुथारखा बायदि लोगोफोर आरो गाबोन मासे फुथारबावगोन माथाम खनसेयाव माथाम होमबालाय टारगेटआ माब्रै आरोना बोगलायनो हायाखैनो खेलानि पार wah itu masih guys itu sawan masih mau bikin suman arna mana bondi saro bondi saro apa ya bonda apa bonda semuanya sih jamle bondi siapa na sai bondi selalu kepada bondi nih bondi beklai deh ayo masih nih yuk satar dia tulis kisah kan dari kak lain ada le pentrapnya oh hei so लोगोफोर अमाया बे टटेलि माने फिसाखौसो गोदाग्रोदो आरोना बे जिथुनाखि नोंथांमोना दि फार्स्टआव नुदोंमोन बेखौ गोदाथ'वाखैमोन आरोना ओमफ्राय दायो बे फिसाखौ गोदाग्रोगासिनो आरोना बे बेसेबां जायोसै आरो गोदोराथ' मथामथि 1 कुइन्टेल बारगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय टटेलि माथाम फुथारगोन लोगोफोर ओमफ्राय टटेल माब्रै जागोन आरोना मासेखौ उनाव फुथारगोन आरोना खौ जायोबा ओमफ्राय माथामजों 3 कुइन्टेलसो जानो हागौ आरोना लोगोफोर बुंनो थाङोबा आरोना ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय दिनै ब्लगखौ बांद्राय गोलाव लाबाय थाया बियारनिब्लाबो गाबोन नेक्स्ट भिडिअ'आव गासिखौबो माने बियारनियाव वेलकाम खालामगोन आरोना लोगोफोर बे भिडिअ'खौ जोबोद नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर बेबायदि नङाब्रा आरे गुदिखौनो बुंनो होनदा उनावलाय बेखौ बेंगानो सिखायाथ' आयो माबा गोदाग्राखासो डेन्जारलै सेखायाबो बासिनो हाया रावनियाबो हाया माथा मोना डेन्जार न अमायानो थोस्लाबलायासै नै गोदानो थाखाय साइडजों सावगासिनो मासे 2 कुइन्टेल जानाय सावगासिनो आरो बे डेन्जारखा अपारेसन खालामनायावबा बापा ओइ बुंनांला नै थोस्लाबलायासै अमा मासेया गामियाव नांगौबा बेखौ लांफाय राङापानियाव एक नं राङापानिनिफ्राय औ खबर हरजागोन आरो खबर हरजायो बे नाम्बारावनो हरबानो जाबाय मोनखाबाय आरो एकदम नाम्बारखौ नोंनिखौनो होनोसै आं माबायाव गोदाग्राफोरखौ सुरिका हमा लासिनि गोदाखादों एसे साइडआवथ' नै एकदम सेखाखौल' खोलिना होदो आरो मानसिया पस्ट खालि मा पस्ट खालि लांदां जागा आदसा लांदां नङालै लांदां नङा नै आरो बिथिं ना गोदागासिनो नै बिथिं ना गोदादो आरो बैथिं नै मासे सावगासिनो 2 कुइन्टेल जानाय गाबोननिफ्राय सुरु आरो बियो दावराव खनसे जाग्रोसिगोन ओमफ्राय आरो गाबोननिफ्राय एकदम मोनायालागि दामादुम मामा कय केजि मास হ্যাঁ 27 কেজি কি কি মাছ এটা মেরগা আছে রৌ আছে আচ্ছা এটা ডিম আছে নাকি রে ওটা ডিম নাই না ইয়া পুরা এটা মাছ কাটি আছে এটা হ্যাঁ মামা হ্যাঁ ফেসবুকত এৰি দিলি হ্যাঁ ফেসবুক বিয়া পাব না নাই একদম বিয়া পাব না এটা বিয়া না শাদি কত বিয়া পাব মই কৈ দিম না সবে চিনি পাই যাম হয় নেকি এটা চিনি পাই বলে এতিয়া এই পুরা সাফা কৰি আছে এইটো আমাৰ কিবা সুসুৰ হয় এইটো এটা আমাৰ সুসুৰ একেবারে সাফা পুরা সাফা কৰি আছে একদম পুরা সাফা কৰি কিনি খাবা লাগে সব বস্তু আৰু না এটা পুরা এইটো আৰু ইয়াৰ মাছৰ লেছ মাথা আছে আৰু এইফালে গাহৰি বাজি আছে সব মামা এণ্ডিটো আৰু এইটো মাছে খাব লাগিব ব্ৰইলাৰ খাব লাগিব এণ্ডে গাহৰি নাখায় না মাছ খাব আৰু ব্ৰইলাৰ মাছ খাব কাটি থাক না মামা হা কাটি থাক pada ya, ada tinggal dah kasih dia.